गोजोननाय थाबाय आरो बे समाव जोङो गरायबाय आरो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों आबुखौ बसुमतारिखौ बरायना लांनाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय। रंजालि गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बैसोनिख्रुइ देरसिन आरो उन्दैसिन आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जाहाथे फैबाय थानाय इयुन समफोराव बयबो गाव गावनि समफोरखौहाय मोजाङै मोजां बाबेना होनो हायो। जिहेतु जोंहा बैसागु बोथोरा बैसागु खनसेल' फैयो, नंगौना नङा रायजोफोर? नंगौना नङा? बेनिखायनो दा जोंहा बयबो रंजानांगोन। गाबोन अखानायैब्लानो नोंथांमोननि बे हाबाफारिया जोबनानै थांगोन, नंगौना नङा? आरो बेबायदि खाबुआ जोंहा फैगौ बोसोरावसो फैलायगोन, नंगौना रायजोफोर? दा जोंहा बयबो मोसानांगोन दै, रावबो ओरैनो था। दे खनसे आखाइखौ मावनानै थेंक इउ। गोसोआ गोसोनि थाखायल' गोरबोआ गोरबोनि थाखायल' हौवाफ्राबो हिनजावफोरनि थाखायल' हिनजावफ्राबो हौवाफोरनि थाखायल'। बे गथ'नि माबाया गोसोनि थाखायल' बेवहाय दलद दोननानै गावसोर दलद नायजोब्बाय। मोसायोना? औ मोसानांगोन ना, जायगाया फिसा जाबायना नै जिरायजासे नायजोब्बाय गासैबो। मोसानांगौ ना बैसागुनि बिदि दलदजों बोरै जालांबाय आरामनो। दे खनसे आखाइखौ नाय, जै बैसागु बोथोरनि जै रंजालि गोदान बोसोरनि। औ बिदि ज' सौनांगोन ना। आं एथ' गोजाननिफ्राय फैबाय धेमाजियाव नोंसिनियाव मोसानांगोन ना। With
나오는 살고 내가 이거 사두라 너희가 나쁘야 아이게 구배 마대가 비나와 गोसो गोरबोनिफ्राय बैसाग बोथोरनि देरिब्लाबो अननाय सिबिनाय बावहरबाय गिबियावनो आरो गोबां उदावफोरा दुलाराय बर' फरायसाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे गोजोननाय बावहरबाय मानोना आं बिथांमोना आंखौ लेंहरामोनब्ला आं बिसिम मोनफैनाय नङामोन बिनिखायनो गासैबो रंजानांगौ रायजोफोर रंजानायनि गेजेरजों नङा गासैबो मोसानांगोन दे माथो गद' खन'जोबदों आङो नोंथांमोना जोंजों रंजाफाबासो जोंबो मोजां मोजां मेथाइ रोजाबलांबाय थानो गोसो जायो बेनिखायनो नोंथांमोना रंजानांगोन दे